BTCৰ চিফ আৰু BTCৰ ডেপুটি চিফক আমি কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ। खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सार बुंनाय बाथ्राखौ बयबो मिथिखाबाय आरो बुजिखाबायबो। কিন্তু BTC একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব। আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায়। প্যাৰেলেলি BTC যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য BTR বাহিৰত নহয় উইদিন দ্য BTR তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। आरो बे लाइननि बाथ्राखौ बे थांनाय 2020-27 जानुवारियाव जेब्ला BTR एग्रीमेंटखौ खालामना लाना फैनाय जादोंमोन आरो बे BTR एग्रीमेंटनि माखासे लिरनानै लाबोजानाय दफाफोरखौ बाथ्राफोरखौ जों स्टाडि खालामनानै फरायनानै हमदांनो हानानै माखासे सैथो बाथ्राफोरखौ बर' फिसाफोरनिसिम फोरमायहरनो ससियेल मिडियानि गेजेरजों जेब्लायबो नाजाहरबाय थादोंमोन। आरो बे थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रीमेंटनि गेजेरजोंनो 2003-10 फेब्रुवारि जेराव मानव गेदेर BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTC एकर्ड आरो बे BTC एकर्डनि गेजेरजों माखासे बै पावार एन्ड फांसनफोरखौ BTR एग्रीमेंटनि गेजेरजों खोमानानै लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। BTC एकर्डनि उनावहाय बै समनि BTD एरियानि सिङाव पलिटिकेल सिस्टेमाव BTCनि बै समनि चिफनि जा स्टेटास जा रेंक बे जाबाय केबिनेट मिनिस्टारमोन आरो बै समनि BTCनि जा डेपुटी चिफ बेबो केबिनेट मिनिस्टार रेंकनिमोन आरो जेसेबांखिनि EMफोर दङ बिसोरनि स्टेटास बा रेंकआ जाहैबाय मा स्टेट मिनिस्टार रेंकनिमोन। बे माखासे रेंक आरो स्टेटासफोरखौ BTR एग्रीमेंटनि गेजेरजों खोमानानै लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। लोगोसे BTCआव बै समाव चिफनि जा मोनसे स्टेटासमोन बे चिफनि स्टेटासखौ BTR एग्रीमेंटनि गेजेरजों बोखारनानै बोख्ला बोसि खालामनानै CEMनि मोनसे स्टेटासखौ लाना फैनाय जादों। दा बेफोर माखासे बाथ्राफोरखौ बर' हारिनि माखासे इन्टेलेक्चुयेल मेलेमजिबि सारमोना मेडाममोना ससियेल मिडियानि गेजेरजोंबो फोरमायनानै होदोंमोन आरो जोंबो माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनानै मिथिनानै फरायनानै जोंबो फोरमायबाय थाखादों। दा बुंनो गोनां गुबै बाथ्राया जाहैबाय मा दिनैयो BTR एग्रीमेंटनि माखासे दफाफोरखौ बा BTR एग्रीमेंटखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय प्रटेस्ट खालामदों रेलि खालामदों मोजांनि बाथ्रा। नाथाय बेवहाय रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे सोंथि बेरखांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दिनैयो जाय BTR एग्रीमेंटनि दफाफोरखौ बा BTR एग्रीमेंटखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थांखियै BTR एग्रीमेंटखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय BTR एग्रीमेंटनि गेजेरजों लानानै फैनाय बै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय बर' गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरनिफ्राय भट बिदोंमोन आरो बै समाव एसेम्बलि इलेक्सन आरो लकसभा इलेक्सनाव BJP हानजाखौ देरहाहोनांगौनि थाखाय बर' गामि गामि हाबै हाबै भट बिनानै होदोंमोन। नङा होमबा? थांखिया मामोन? BTR एग्रीमेंटखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो BTR एग्रीमेंटनि गेजेरजों लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थांखि। नाथाय बे थांनाय 5 बोसोराव मा मावनो हाखो? जुदि जेबोखौनो मावनो हायाखैब्ला मानोथो बै एसेम्बलि इलेक्सन आरो लकसभा इलेक्सनाव BJP पार्टीनो भट बिना होनाय? बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरा मा? लोगोसे मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेबो जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया बै दतमायाव खुंफुंजादोंमोन आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ लिंनानै लाबोनाय जादोंमोन आरो मानगोनां अमित शाह बिथाङा बुंदोंमोन जे BTR एग्रीमेंटनि बै माखासे दफाफोर जाय दफाफोरखौ 82% मावफुंजाबाय होननानै बेवहायबो बर' हारिनि बै माहारियारि आफादफोरनि इन्टेलेक्चुयेल लिडारफोरा आखाइ खब्बाय। 82% BTRनि दफाफोरा BTR एग्रीमेंटनि दफाफोरा मावफुंजाबाय होननाय लोगो लोगोनो आखाइ खब्बाय।
आरो फिन फैयै फैयै जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबनि मुं लानानै गाजा गोमजा बड'लेण्ड महोत्सब खुंहैलायबाय बेवहायबो गाहाय आलासि महरै भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौबो लिंनानै लाबोलायबाय आरो बेवहाय भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बुंलायबाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरा 96% मावफुंजाबाय बेवहायबो आखाइ खबलायबाय बै माखासे लेखा गोरों बर'नि इन्टेलेक्चुवेल लिडारफोरा दा दिनैयो बै माखासे सावगारिफोरा थांबाय 5 बोसोराबो कमप्लिट जालांबाय नाथाय दिनैनि बे समाव जुदि 82% 96% बिटिआर एग्रिमेन्टनि बै दफाफोरा जुदि मावफुंजाबायब्ला दिनैयो 4% नि थाखाय सैथोआ बेनो जों दिनै बे 4% नि थाखाय जोङो प्रटेस्ट खालामनांगौनि रेलि खालामनांगौनि गोनांथि गैया सैथोआ बेनो आं बेखौ बुंगोन आरो थांनाय माखासे समाव बै 5 बोसोराव जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएम जानानै दैदेनलांबाय जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ बै समाव भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा जेब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि हालामखौ नायगिदिंनो फैबाय थादोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जोंनि दैदेननायनि समाव भारत हादरनि नखर मन्त्रिया दिनैयो 10 बार फैबाय 12 बार फैलांबाय बेखौ लानानै मोनसे पलिटिकेल गोग्गानाय क्रेडिट लायै लायै बाथ्रा बुंनाय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय सोंथिया बेसो भारत हादरनि नखर मन्त्रिया जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिङाव 10 बार 12 बार जे फैनानै थांबाय नायगिदिंनानै थांबाय बे 10 बार 12 बार फैखांनायनि उनावहाय जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिङाव माबा मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ हरदों नामा बा लाबोनो हादों नामा जेबोथ' जों मोनबोआखै नंगौना नङा नाथाय पलिटिक्सआ जादों गावजों गावनि गेजेराव आरो मेजरलि मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनांगौनि थांखि बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामदोंमोनब्ला बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि जा मोननांगौ मोन्थाय रिहेबिलिटेसनफोर मुंख्लं जालांनाय नखरनि जाखिनि मोननांगौ मोन्थाय बै गावसोरनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय ससियेल मिडिया निउस मिडियानि गेजेरजों गाबै गाबै बाथ्रा बुंनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनामोन बेराफारसेथिं मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुङो मा परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि थांखि खामानि मावलांनायनि दिनैयो गोजोना बहा आरो दिनै परिबर्तना बहा दिनैयो माखासे पलिटिक्सनि ललिपप जाग्रा बै लिमिटेड 7 बर'नि लिडार्सफोरा दैदेनगिरिफ्रा जेब्ला बिसायख'थि खाथि सौफैयो बेनि दान मोनसे सिगाङावहाय बा दान मोनथाम सिगाङावहाय दान मोनब्रै सिगाङावहाय गोबां रोखोमनि माने नाटक ड्रामा दिन्थिनानै गावबा गावनि क्रेडिटखौ आन्दोआव लानाय जों नुनो मोनगासिनो दङ आरो गावसोरनि क्रेडिटखौ लानो थाखाय बर' हारिनि बै माखासे रायजो राजाफोरखौ बुरखाय बुस्लि खालामनानै थगाय थसि खालामनानै बिसोरो इउज खालामनायखौबो जों दिनैयो नुनो मोन्दों एलार्ट जा आरो सांग्रां जा सिदा खोथा दिनै रावनिबो आन्दाराव थानांगौनि खोथा गैया दिनैयो मोनफ्रोमबो सिटुएसनखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा नोजोर होनानै बाथ्रा बुंलांनो हानायनि मोन्थाय दङ पावार दं बेवहाय रावखौबो गिनांगौनि दरखार गैया आरो जायफोर सुबुंफोरा जायखिजाया लिडारखौनो गाज्रि रावजों सोंखारियो गाज्रि राव बाहायनानै बिसोरो रायहरो बिसोरो मालाबाबो मोजां मेन्टेलिटिनि नङा बि जायखिजायानो जायाथों मानो लिडारखौ लिडार बायदि सनमान होनो सोलोंदै मिथिबाय आरो सोरबा लिडारनि बाथ्राखौ लानानै नोंहा जुदि बाथ्रा बुंनो जुदि गोसो जादोंबा बै लिडारा मा बाथ्रा बुंदों बेनि एगेन्स्टआव पइन्ट लानानै नोङो बाथ्रा बुंहर सिदा खोथाखा नंगौना नङा मानव गिदिर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि